นี่เป็นถูกคลิปเบ็ดถูกคลิปไอ้ถ้ามันในหนังกันเลยเป็นนักคนทุ่งพิชงบักวานเอาอะไรเลยคนทั้งกูเดียวกันพิชงบักวานมือชัวอะไรดาบใจเพื่อนเด็กอะไรเด็กอะไรเด็กอะไรเด็กอะไรคนทั้งกูดูอ่ะพิชงบักวานเลยเด็กอะไรเด็กอะไรกูเลยกูละคนทั้งกูดู guys welcome to my YouTube channel नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय आं दायो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय टाइमा जाबाय बेलासि समावसो आं दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामबाय बोथोरखौ नायनो हागोन नै अखा हाहाङैनो जोमैबो दं आरो अखा हागोन ना मागोन दासान्दि बोथोरा बारा मोजां नङा अखा हालाबाय थायो मोनायाव एसे मोनाबिलि समाव भिडिअ बानायनायनि जाहोना जाहैबाय थारमाने आंहा दिनैसो मिसननिफ्राय मोनसे पार्सेल सफैदों आरो गाइस बे पार्सेलानो जाहैबाय भिडिअ बानायग्रा स्टेन्ड मबाइलनि बे दासो सफैदों बारा गोबाव जायाखै दाख्लै अर्डार खालामदों नालाय ओमफ्राय बे दिनै सफैदों बेनिखायनो आङो सानबाय मा दिनै ब्लग भिडिअ बानायनायसै बेजों बिनि भइसआ माबायदि फैयो बिदि साननानै आं भिडिअखौ दासो स्टार्ट खालामदों आरो सफैनाया बारा गोबाव जायाखै नालाय बेनिखायनो भिडिअखौ दासो स्टार्ट खालामबाय आङो ओमफ्राय भइस क्वालिटिफ्रा माबायदि फैदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नै ओमफ्राय तारिखखौ सोंजाबाय आं तारिख सिनाना बोरैबा नुदोंना फट'नो ओमफ्राय आं दा नोंसोरनो बे केमेरा स्टेन्डखौ देखायगोन माबायदि दाहाय देखायगोन आं नोंथांमोना नायनो हागोन आं बांद्राय दाम गोसानिखौबो दाम खमनिसो ओमफ्राय दा मोनाबायबो नै माबायदि फैबाय केमेरा क्वालिटिफ्रा ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम अननानै लाइक शेयार खालाम जाहाथे आंनि चेनेलाबो गुबुननि बायदि थाब 1K जानो हायो बेखौनो आंबो मिजिंथिबाय नोंथांमोननिसिम गाइस केमेरा स्टेन्डनि कभारा बेनोमोन बेबायदिनो नै बिदिनो पिक्साराव होनायजों सेम बेनो गाइस बेखौ नायबाबो जासिगोन नै फट'आ बेनोमोन नै आबायासो लांनो फैलायबाय नै आबा दावलाय नै गाइस जोंना न'आ दाबो कमप्लिट जाया सिगांनि भिडिअ देखायखांखाबायमोन मिस्ट्रिफ्रानो दाबो फैया आं दा न'थिं फैफिनबाय ओमफ्राय नै ओरै खुसेंग्रा गाबगासिनो खुसेंग्राखौ मोनायाव नागिरना जानांगौ र' नायनो हागोन खुसेंग्रा गाबो बारा गोजान नङा बैहाय बै लवार बागान बागान टल गेट दं ओरै नेसनेल हाइरड नुखादोंना नेसनेल हाइरडआव बारा गोजान जाया खाथि जायो ओमफ्राय नै खुसेंग्रा गाबलागासिनो खुसेंग्राखौ नागिरना जानांगौ र' सानसे खुसेंग्राखौ सोर गोथाव मोनो कमेन्टआव खिन्थाहर गाइस आं हले बिराद गोथाव मोनो खुसेंग्रा ओमफ्राय एम्फौ आंनि गोथावसिन ओंख्रि बिसोरो न'आ बिदिनो जानानै दं बोथोराथ' नै अखा हागोनलायदां बिलाइफ्रा सिरिजोब्बाय बोसोर गोदान फैसिगोन नालाय नै दाबो जाजोबाखै खोरखि दंबावो ओमफ्राय गाहायाव प्लास्टार होबावनांगौ दं ओरै बुजोबखाबाय प्लास्टार बे थख्लिब नोंथांमोना नायनो हागोन नै बेना गन्थङा बेसेबांबा गुवार नालाय गन्थं गुदियाव बेसेबांबा गुवार मोसौ हालिनो आबजायफोराव देखायलाय गन्थं गुदुङा बेसेबांबा गुवार नै देखायलाय बेखौलाय गन्थं गुदुं नै जोंना गोरलैया लंथंसो आबा मा बुंखो सिखारलाय लंथं नोङो मा खालामदों बेलाय बिमा फिसा मा खालामदोंलै हा बिमा फिसा मा खालामदों नोंसोर नावलाय आबा नै जों टेबोल खरा अद्रायो नालाय ओंखायनो हासिदों मोनथिया नामा नै बिराद दुस्थ' बियो बेखौ आबैनो होन नोंथां आबैनो होन आरो आबैनो होननो थिनाया नोंथां बिराद दुस्थ' उन्दुलाय आबा उन्दुलाय होन होना बिमा मा खालामनो नागिरदों जिनिसफोर लेख्रें फेख्रें नै जोंना लेख्रें फेख्रें जोब नावनो आरो एसे मेगनजों लायदो नावनाय एसे नावलाय एसे नै साननि ओंख्रि